दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना खिखोर मोननायनिफ्राय जानगाराव नङा। सालानि ना ओंखारदोंनो आरो बै सालानि नाखौ मानस सेरफांनि थागिबिफोरा जाया। फैलाजि बरगयारिया फोरमायदों आरो 41 मानस सेरफाङाव फैलाजि बरगयारि इउपिपिएलनिफ्राय बेजों लोगोसे बिपिएफआ जे एनडिएआव दङ बैखौ लानानै जे उरुपदे बिथांखौ बिजनियाव बिजाथि महरै बिजिपिनिफ्राय होनायखौ लानानै बिपिएफनि मावथि बिथांमोना उद्रिसारनाय दिन्थिदों आरो कुसुगावनिफ्राय खोला फारसे थांनाय गसाइगाव थांनाय लामायाव कुलड्रिंक एबा थान्दा लोंग्रा थान्दानि गारि बेलथायदों आरो मानसिफोरा माबायदियै बेफोर कुलड्रिंकफोरखौ फेन्टाफोरखौ लांदों बेनि सावगारि नुजादों आरो माबायदियै मानसिफोरा गारि बेलथायनायनि उनाव बैफोरनिफ्राय मुवा बेसादखौ लानानै थाङो। साननैसो आगोलबो बेयाव जादोंमोन, गारि बेलथायदोंमोन। जियानो जाया मानो बेजों लोगोसे दान्थे बिदान्थेनि भिडिअफोरखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोना नायलांबानो जोंनि दोलोनि मानजाथाव आफादगिरि प्रमद सारआ मानास समस्थियाव बिजाथि महरै दिखांबाय। बिनि थाखाय आङो बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरगोन। दा फैबाय थानाय समाव मानास समस्थियाव थानाय गुबुन गुबुन जेंनाफोर लामा दालां स्कुल बिल्डिं वाल बाउन्डारि कालभार्ट जिमानखिनि खामानि मावनांगौ दं बेफोर खामानिफोरखौ रायजो राजाफोरखौ लोगोआव लानानै मावनो थाखाय आङो जोबोद थिनो। नैबे समाव सार थख्लाबारि समाजनि बिथां थानेस्वर बिथाङाबो जे बिपिएफनिफ्राय नोंथांजों कन्टेस्टआव जागोन, बेनि सायाव मा फोरमायनो सार? थानेस्वर बसुमतारी बिथाङा जाहैबाय मानास समस्थिनि रायजोनि केन्डिडेट। बेखायनो थानेस्वर बसुमतारीखौ दिनैनि दिनाव मानासनि रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामा आरो बिपिएफनिफ्राय बिथांखौ मानासाव देरहानांगौनि थाखाय केन्डिडेट होआखै। बिथांखौ जास्ट एडजास्टमेन्ट एकमेन्डेसन खालामनांगौनि थाखायसो केन्डिडेट होदों। मानोना बिथांखौ बाक्सानि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, तामुलपुरनि खोथाखौबो सिन्था खालामदोंमोन, बरिसाव होनायनि खोथाखौ सिन्था खालामदोंमोन। नाथाय बिथांखौ रावबो एक्सेप्ट खालामैखाय दिनै बिथांखौ गुबुन समस्थिनिफ्राय दिनै मानास समस्थियाव लानानै फैदों। बेखायनो बिथांखौ दिनैनि दिनाव मानास समस्थिनि रायजो राजाफ्रा गनायनो हायाखै आरो गनायनाय नङा। खारन बिथाङा मोनसे समाव थांनायाव मानगोनां बिखाव गोरा ब्रह्म सार बिथाङा जेब्लानाखि सापागुरियाव जोंनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि महरै फैदोंमोन, अब्ला बिथाङा जोंनि उरखाव गोरा ब्रह्म सारखौ गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे इउजि ब्रह्मआ जाबाय सालानि ना, सालानि मास ब्रयलार। गतिके ब्रयलारनि सालानि नानो जोंनि सापागुरि समस्थिनि रायजो राजाफ्रा भट होआ होननानै बुंदोंमोन। थ' गतिके बिथाङा दिनै मानासनि गावनो सासे सालानि ना। गतिके मानास समस्थिनि रायजो राजाफ्रा मानास दैमानि बिखि दैमानिसो लकेल ना जायो, सालानि नाखौ जाया। खिखोर मोननायनिफ्राय जानगाराव नङा। नोङो नाय जोंनि इउपिपिएल हान्जाया गोख्रों मोनसे सिन्ताधाराजों सामलायजानाय मोनसे हान्जा आरो मानगोनां माने जोंनि इउजि ब्रह्म बिथाङा बे जोंनि इउपिपिएलनि दाजेनगिरि आफादगिरि। बिथांनि दैदेननायावनो जोङो दिनै 11 बोसोर जों दिनैहाय दावगानो हादों। बेवहाय जोङो दिनैहाय आसाम गभर्नमेन्टजों सरकार दानो हादों, बिटिसि सरकारावबो जोङो सामलायदों, एमपि दिनैहाय जोङो 3 मोननो हादों। बिथांनि टिकेट लानाय लायैया बिथांनि मोनसे मा होनो बेखौ बिथाङा जोंनि हान्जायाव गोजोन खौसेथिखौ लाखिनो हान्जाखौ गोख्रों खालामनायनिसो मोनसे डिसिजन। बिथाङा स्पष्ट बुंदों जोंनि हान्जायाव बे निउ जेनेरेसनखौ जों सोनांगौ दङ, खारन बिथाङा जथेस्थ' खामानि मावबाय आरो गार्जेन हिसाबैनो थालांबाय थागोन। गतिके एबार बिथाङा गावनो जोंखौ हान्जायाव होनदों जे एबार आङो गेलेनाय नङा, मोजां मोजां पार्टिखौ जोङो माने सायख'गोन आरो बिथांनि दैदेननायावनो दिनै जोंनि गासैबो बिजाथिफोरखौ जोङो सायख'नाय जादों आरो बिराद मोजाङै जोङो देरहासार जागोन बे बाथ्राखौ जों साननाय जादों। नोंथांमोना नाय जे गबिन्द बसुमतारी बिथाङाबो जोंनि हान्जानिनो सासे गिदिरथार मोनसे दैदेनगिरि। बिथाङा सासे माने सेनियर मोनसे दैदेनगिरि आरो बिथाङा एनडिएफबिनि दैदेनगिरिमोन। अदालगुरियाव बिथाङा इस्सायैनो फोसावदों जे एबार आंबो गेलेला, निउ जेनेरेसना फैथों आरो बेखौ जों लुबैयो। हारियाव ओनसोलाव खामानि मावनो थाखाय जेनेरेसनखौ जों लाबोनांगौ। बिथांमोननि जे मोनसे समाजनि प्रति जि मोनसे सिन्ता बे जोंनि थाखाय खोब मोजां आरो जोङो एग्जाम्पोल हिसाबै बेखौ जोङो दिनै इउपिपिएल हान्जायाव सेट खालामबाय।